थास' बिथ्रि जालायनोसै लोगोफोरनो जोंहा मोनानि थास' बिथ्रिजों ना गोरान जानोसै। नै लोगोफोर कुन्द्रि एवगासिनो दङ जोंनिथिंजाय। कुन्द्रि ना कुन्द्रि मा होनो एवगासिनो आङो। फ्राय एवदों फ्राय। नै संबाय लोगोफोर थास' बिथ्रिखौनो नै। दासो जानदों। कुन्द्रि भाजा एवनाया मोनबाय लोगोफोर। जानो गोथावथार जायो इदि फ्राय एवबाथाय। रबहांबाय लोगोफोर नै संख्रि हालदै होबाय। दसे खोबना होबावनोसै मोजां रबथोंसै आरो। गेब्लेबाय नै थास'आ ओमफ्राय दा ना गोरानखौ होनोसै आङो लोगोफोरनो। ओमफ्राय नै थाइखा गोरान आरोना बेखौ सुनानै होबाय। खोबनानै होनोसै। बानलु जाब्रां देनानै होखाबाय आङो। दा मोनबानो जासिगोन। मोनबाय लोगोफोर नै ओंख्रिया।